जे जरा जरा राजनीति no torjagui tongko hingke ang borokno koinai राजनीति no torjagiyawi dofa no torjakna nijora sokpaikha dofa torka yoksa manka hingkaise जों जेकुनु राजनीति khlaibo जों kaham samung khlaimannai haifano ang ani simna amchaio je mansak samung khlai tongo tei khlainai সারা ত্রিপুরা নীতি প্রসারক যত জায়গা যত ন পুষগিরি মেয়া যত সগিরি মেয়া আবো তো কুবইক হানি বাগৈ আনি খাবো কিসিসা আং ওয়ানসুকা যে অমহাইকে ত্রিপ্রাসা नि बागै सामं खालायनाय हिनि जों वानसुक फाइतेतै दाबुक जदि न जों ত্রিপ্রালেন नि कक रक जों तिसालाइलिया ত্রিপ্রালেन नि कक रकनो जों पगै थांखांखाय बाहायखाय जानाय वानसुक मुं रकनो वानसुकैनो आं दिनै एमएलए सिट याकारखा आबनि लगे लगे आं पार्टियावबो रिजाइन रिखा अशोक देव राइट रंग अब नरकनो बिचार खायदि आं जे मान बागै सामं खालायनायनि बागै जायथकजाक तै जायथकनाय तै खालायबो थांनाय ओमफ्राय मियानिसिमि फन कल मेसेज गोबांमा निउस पेपार रगो बेलायखिनो आंनि रेजिगनेसन तुयै कक सैलायो बाक्सा गाहाम बाक्सा हामिया सैलाय दङ खायफानो नरक आंनि लगे दङाबाय आं मुंसा बानायो आंनि सामुं बिसिगांगो नरक आंनि लगे दंखांखाय जों तेबो गाहाम सामुं खालायमाननाय नै वानसुगो ते थिनांगो दिनै 30 तारिख जुन 2021 थिनांगो चिनिति प्रसारकनि थांनानै लामा जों निजि निजिनो मा हगलायनाय लामा मा सोनाबलायनाय जों शुधु पलिटिक्स न राजनीति न तरजागै निजिबाय निजि खोथालाय माइया आमथैहाय हिंखैले जों चिनि लामानो सोनाबमान ग्लाब आबुनि बागैनो आं कयनाय जत लुकुरकनो जे फायदि जों राजनीति न तरजागियावै जों दफानि बागै सामं खालायानो खरकसा ते खरकसानो माजरा बेरि कक सालायावै जों खरकसा बाय खरकसा याक बाय याक रमलायै दफानो फियगनो बागै बिसिगांनि सामं जों खालायलायनाय जों शुधु बुखुगो दफा दफा हिनै दफा दफा हिनै बुखुगो इसिमि कक सायावै जों सामं बायबो एकेबा सामं बायसि जों दफानो फियक माने रिवि माननाय हायनि बागै फायबायदि जत मिलिलाय जों दफा यक सानमनानि जे सामं आ सामंनो जों खायलायानो के दिनै बेबाग आबो गाहामनि बागै थेंक इउ रामेन्द्र शम्भुदेव what is your next step sir आंनि नेक्स्ट स्टेप जों दाबो वानसुक जायखौ जों तिरक तिरक वानसुक लायनाय तामो नेक्स्ट स्टेप तामो खायनाय तिप्रा दफान लिडार आं नों जतन लिडार आं सिमि लिडार आमते हैया लिडार गोबां माना दङ जत लिडार न गाहाम केबो हामिया जतन चिनिति प्रसाद बागै सामं खालायनायनि वानसुक जाक लिडार मांनो गे ताबुक जत लिडार रकनो अमनो कयनाय जे फायदि जों जतन मिलिलाय एक जागाव खायै थानसाख्लायै जों दफानि बागै सामं खालायानो के हयतो आजागा गोबांमा बाक्सा हिनैनो मानो सावैनो मानो जे नोंखे बिसुक लिडार गाहाम अथवा अरिजिनेल डुप्लिकेट लिडार आमते हैकरो कासावैनो मानो आं बाय खाबायनानै को गया जों सामुं से खालायते सामुं बायसे सिनेमुं ते पाल बायसे
pal tongkai sal abo joto borok no saimano tiprasaro sire saimanma baisimiya जों samungobo जों a kokno जों mathepa nai hadi takulu bukurok joto rangsani lukurokno ang coronavirus pandemic ni jorao tei ase koklo riglak ani nogo teibo borok phai tongkha borok bai bo kok sawi borok no maro hornai tei joto leaders tei ani live nai tongnai joto takulu bukurokno ani khaksangma sari kaham tei joto